बारायाव थाङोमोन इयो 500 हाजारसेयावनो फानहैलाबायोमोन माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमोन हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमोन बियो फालुग्रा नोंथांमोनखौ बन थाबाय स गाइस फैलाय मोनसे ब्रेन्ड निउ भिडिअ लानानै स गाइस सोरबा सासे बङाइगावनि मोनसे दावराव भिडिअ फैलायबाय ससियेल मिडियायाव मिथिबायना माबा बङाइगावनि सोरबा हिन्जावसानो बिराद मा होनो बेपार 500 टाकायावनो फानोनो मिथिगौ गाइस स बिथांनि मोनसे भिडिअ ससियेल मिडियायाव बहुत दावराव दावसि जागासिनो थारमाने भाइरेल जादों ना स नोंथांमोना दायो नैबे भिडिअखौ नायग्रोलाय नोंखौ बायदिसिना बुंगासिनो बुंनो होयो रेन्डिया बैथादिया साला बेंगलराव फैफानानै बिराद माबा जागासिनो दं बियो नोंखौ बायदिसिना बुंगासिनो हेमायानो राजेश बुंनो हो नै हेमा बायदिखौ थैनोबो गिजा आं नैसो हेमाया आंनि सनानि आसिथाम खावना लादों नैबे आसियाव गानग्रा सना हेमायासो मिथिबाय जोंनि माबायाव रुमाव फैफानानै जोंनि रुमाव सप्तासे बायदि थादों आरोना सप्तासे थानानै सोरबा लकेलनो सोरबा कानाडा एकदम बेफोरजों नाम्बार लायै लायै सोरनावबा बहाय मोनो नाम्बारखौ मिथिया आरोना ओमफ्राय बारायाव थाङोमोन इयो 500 हाजारसेयावनो फानहैलाबायोमोन माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमन हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमोन बियो बाइकजों दोनबोलाय लांलाय खालामलायोमोन इखो डेन्जार गाज्रि हेमाया सोरनि लोगो सोरनियाव नाम्बार दङ सोंहरबानो जाबाय नंखाय सानदोंबा ओइ मादारचोद नों बेसे लायो माने मा होनाय जादों बेलाय गुन्दा दानो लाजिया नामा जों फानग्रा बायदि नुयो नामा नोमानाव सोङैलाय नोमानाव सोङै नङाबा नोंनाव दंबा बिसिनाव सोङैदां बङाइगावनि रेन्डियो बङाइगाव फिसासा रुम दङयोना 3000 2,500नि न'आव हाबा जाखांबाय इयो ओमफ्राय न'आव थानो हाला गथ' सानै दङ इहा लावथियाव हाबा जादोंमोन गोबावथारसै हाबा जानाया उन्दैयावनो हाबा जादों ओमफ्राय बारा मोजां संसार जायाखैनो इयो ओमफ्राय उन्दै फिसालाफोर हौवा सानै दंमोन ओमफ्राय फिसा हौवा सानैखौ गारनानै फैनानै मालाय हौवाया दाख्लै हाबा लाफिनबाय हिनजाव मोजां नायनानै ओमफ्राय दा बङाइगावआव हौवा सासेजों आरो लिभिंआव थाबावबाय लिभिंआव थानानै बेंगलराव दं हौवाया सासेबाव आरोबाव 3 गासै ओमफ्राय दा बे बङाइगावनिखौ गारनानै खारबोनानै बेंगलराव दंफैयो जोंनियाव डिउटि मावदोंमोन बियो होखारजादों मेडामजों गुबुननि नाम्बारखौ मानो शेयार खालामना होयो नोंसोर थोसिन इसो आंनि नाम्बारखौ स्ट'रि होगासिनो इनिखायनो बिनि आंनि नाम्बारखौ होयोबा आं मानायनानै थानांगौ नामा जाम्बि नामा आं ओरैनो थानो आं होफिननो आखाइ गैया ना मेगन गैया आंहालाय डेन्जार होयो होननानैसो सरि जोखर माने ओइ मांगा नों बिदिबो एक्सपार्ट जानाङा जों इदियाव एक्सपार्टखा मिथिबाय जों सामफ्रोमबो थाङो लोंनो जोङो लोंनो लुबैबाथाय रुमाव जौ लोङा सामफ्रोमबो डिस्क'नाव थांनानै जौ लोङै जाम्बा इन्स्टाग्रामाव फल' खालामनांगौ वाट्सएपआव कामिं होनांगौ बेनो हौवाफोरनिया 500 एन्ट्रि हिन्जावफोरनिया फ्रि एन्ट्रि मा खालामो नों बेंगलराव मा खालामो बेलाय खामानि मावो बेंगलराव मानि थाखायसो फैयो खामानि मावनोसो फैयो दा नोंखौ नोंनि लोगो मा बुंदों माथो साना बोरै जाखो आंनि लोगो नङालै इयो एफा गिदिर बैसोनि मानसि आंनि लोगो नङा इयो बङाइगावनि बेफारि फुराना बेफारि रेन्डिनिबाबो रेन्डिसो इसोरो बेंगलराव हौवा दङ इहा बेंगलरावबो दं आसामावनो सानै दं गारलाय लालाय लाबाय आरो दा बेंगलराव दंफैयो बेंगलरनि आदिबासि ससे बर' ससे सावथालि ससे गोसोम सोमनो बोरैबा मोख्रा बुन्दा बायदि नुखायो गावसो सिखाव साला रेन्डिबो रेन्डि सिखावबो मालायनि सना खावग्रा मालायखौसो फाननो फैदों बिमा बिफानि समाय लानानै बुंखायो आं डाइरेक्टखाय आं खावाखै आरो मालायनि सना थेफाफा खावनानैलाय मा मोनो जेनेबा मालाय बेलाय 500फोर लाबाय 400फोर लाबाय बेबायदि बिनि गन्थंनि नाफाखुलालाय गन्थं गुदुं गैया आंहा 1000 बार एफ्लंबाबो गन्थं गुदुं मोना नोंसोर आंनाव गन्थं गुदुं गैया आंनिया इयावल' दङ इयाव बेबो दाख्लैसो सुफ्लंबावनायनि नोंलाय बर' हौवाजों हाबा जागोन ना
बर' जानानै बर' हौवाखौ हाबा लायाबालाय सोरखौ लानांगौ ना मुस्लिमखौ लानांगौ लोदै दानस'नायफोरखौ खाराब सिराबनो बर' जाना बर'खौ लायाबालाय मैथा इस्लारि गड प्रमिसबो मिथिबाय दा आंखौ बेबायदि साइज नुयो नामा मालायनि सना लालाबायग्रा मालायनि फैसा लालाबायग्रानो बिनि 80 थाखा 70 थाखानि मोननाय सनाखौ आं खावा मिथिबाय ना खावग्राबा मेरला लानो हायो आङो बिनि सनाखौ मोननानै होफिना आङो बेबायदि एथ' गोसो गाज्रि मालायनि सना खावग्रा नङा आङो आंनि आस्थामखौसो सनानि आस्थामखौ खावनानै लांग्रोयो मिथिबाय आंनि भिडिअ नाय दासिमबो गासिबो सेलनाव मिथिजोबो आंनि आस्थाम दंमोन सनानि मेममोनहाबो मिथिजोबो खावनानै लांदों इयो आंनि सनानि आस्थामखौ रेन्दि बैथालि गुन्दिया साला न'बो गैजाया हाबा जाखांना लाजिदोंना लाजियाखै इयो गथ' सानै गारबोनानैलाय मालाय हौवाफोरजों थाबाय बायग्रा बिदिखायनो हौवाजों गारजादों बियो रेन्दि साइसा खामानिबो मावा इयो खामानि मावबालाय बिनियाव फैसा थागोन खोमा खामानि मावालासिनो बेयावलाय मानिलाय सना एरि बायना हानांगौ बेलाय बिदिल'सो रोङो इयो सोरनोबा 1000 सोरनोबा 2000 सोरनोबा 500 सोरनोबा जौ बेदरनि थाखाय जानायनि थाखाय खयलायनाय इदिले रेन्दिसो इयो मोजां खामानि मावा होना ला आलियान मा सिफा जावहरनाय जादों बेलाय आलियान बायदि नुयो नामा आंखौलाय एलियन बायदि सोरखौ रेन्दिबो नङा हेमा बिथिवाय फेसबुकाव आंनि नाम्बार स्ट'रि होदों बियो दाबो लाजिया रेन्दिया लकेल मानसिजों खयलायहैनानै भाइराल जानानै ओइ रेन्दि हेमा गुन्दि सिखोमोन सिफागिजि लोदै मोजांबासो मोजां मिथिबाय दा रैसुजों देन्जार गाज्रिजोंबाथाय बैथालि साला रेन्दि दाख्लि भाइराल जानानै लाजिया नोङो फटक भिडिअखौबा होनांगौ नामा फेसबुकावलाय बेजों साला लकेल हौवाजों खयलायहैनानै रुमाव 500 थाखानि आंगुर फिथाइ मेथाइ लाबोलायनानै लाजिया रेन्दि साला गुन्दी मोनथिजोबो नोंखौ बङाइगावआवबो गासिबो बङाइगाव सेलनाव पार्लाराव मावबाय साला बिदाफोरजोंनो खयलायलाबायनाय लाजिनो रोङै गावनो खिथाजोबना लादों फार्स्टआव बे खोथाखौ जों मिन्थियाबो जों सेलन माबायावबो बङाइगाव सेलनावबो माफेराबो मिन्थियाबो आङो गावनि रुमाव आलासि जाहैनो लिंहरबाय थानायाव गावनो खिथानानै लादों रेन्दिया 4000नि सना खावदोंलायनो साला बैथालिया मालायनि आस्थाम सिखावा लाजिनोबो रोङा गावहा बुंजानो गिनानै सिगां मालायखौ खाथायबायनाय आंनि आस्थामासो सिगां गोमागोरदों दे लाग्रोदों बे आंनि बेग एनि टाइम लायो थांनायनि फैनायनि बे लायोमोन देलायग्रा मोनफा मोननै सोफ्लाबाय लाबाय आंनि बेगखौ बङाइगावनि रेन्दि न'आव थानो हाया रावनावबो थांनो हाया इयो बिनानाव दं बेहा सासे माबायाव मा होनो बामोनगाव बिनानावा बामोनगाव हाबा जादों बिनानावनावसो थाङै जाहैबाय थायो बिनानावनि फिसायजोंनो आंनि मोखाङावनो खुदुमलायदों खुगाजों खुगा आबु हमलायदों लोदै रेन्दिया बेवाइजोंनो लाजिनो रोङै साला बैथालि मालाय फोरोंनो फैदों बे आंनि मेगन खुदुमदों नोङो खुगाजों खुगा खुदुमदों बेवाइजों आबु हमलायलायदों लोदै रेन्दि हेमा गुन्दि बङाइगावनि रेन्दि ओइ रन्जित बर' मा जादों नोंहालाय सिफा मोखां लोदै नोंनि गोसथोनाय नामा बखिनायनि दाय जानो सिखोमोन हिनजाव होनलायलाय नोंनि हिनजाव नङा आङो मिथिबाय सिनायागारा जानला मोनला दाबुं ओइ सोमदोन नार्जारि इउनिसेक्स पार्लार सेलनाव फानग्रासो नामा नोंसोरलाय ओंखायनो मिथिजोबथार बेसो गावनो खिथाना लादों बङाइगाव सेलन इउनिसेक्स सेलनाव मावो इयो बङाइगाव गासिबो सेलनाव मावफ्रामजोबनाय इयो गावनो खिथानानै लाजोबदों नोंनाबो दसे सोरलाब जाजोबबाय ओइ बोरै बे मा नाममोनथाय आफादुगा ओइ गुन्दा साला लाजिया नामा नोंलाय बिदि मेसेज खालामलाबायनो आंनाव सोर नोंलाय नोंनासो लोदैया दानस'नाय खोमा मुस्लिमफोरनि बायदि मुस्लिमफोरना लोदैया दानस'नाय जायोनो नोंनाबो दानस'नायसो दां गुन्दा लाफादुगा गुन्दा मादारचुद मैथा गोखै साला थारुन मोखां फान्थाव मोखां लाजिनो रोंबाय साला बर'जों बर' जानानै गावजों गाव जावलायग्रा सेंग्राफोर साइस गैया बाइस गैयानो मालायनि मोजांखौ नायनो हायैफोर हेमानि जोलै गोजा नोंसोरो लोदैफोर हेमाखौनो थांनानै खयहैदो नोंसोरो हेमाजोंसो मेलायथारगोन नोंसोरो जौ लोंफ्रि उन्दुनाय सोरजोंबा लोगोफोरखौ खयलायनो मोनाबा सिखाजों सुथारनो नागिरनाय लोगोफोरखौ
मोजांबासो मोजां मोनथिबाय दा ओइ सोमदोन नार्जारि मोजांबासो मोजां मोनथिबाय आंखौ दाखिलायखा जोंनांगौबा देनजारसो आंनि रागाया रावखौबो सिनाया आङो जोंबा नोंनि नोमफा नोमानि जायाखै आं मिथिबाय गावबागाव खस्थ' खालामनानै जादों बेबायदि बुंलाबायनाङा आंखौ लाइभआव आंजों फैनो नाङा नों आनब्लक माबा ब्लक खालामनानै ला नोङो लाजिनो रोङै बैथाला ओइ बाबायानालि बियो सोर हे मालै खेला आंनि बिनि फन नाम्बारखौ हर